धेकाजरा बिजिनेसनि सिङाव धेकाजरा सारियालिनि रायजो राजाफ्रा जथायै लोगो नांनानै आर'नाइ दाउ फार्म मोनसे गायसनदों आरो बिनिनो दिनै फिथा हानाय हाबाफारिमोन बेखेवजेननाय हाबाफारि आसा खालामदों दिनै जोंनि मानसिफ्रा इन्डास्ट्रि फार्मिंनि गेजेरजों गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ बयबो लासाव सोगारदों थामहिनबा बे खाबुखौ सरकाराबो जेरावहाय होगासिनो दंखायोखाय सरकारनि सुबिदाखौ लानो बयबो आवगायबोनांगोन आरो मोनसे दा बिथांमोना जाबायदि हाबाफारि लादों 45 साननि गेजेरावनो बिथांमोना 2,50,000 बिथांमोना खामायनो हादों आरो बेफोरनो सेंग्रा सिख्लाफोरनि बा रायजो राजाफोरनि थांना थानायनि मोनसे मोजां गाहाम थांना थानायनि राहा लामा आरो बे जोंनि थाखाय इयुन जेनेरेसननो रैखाथि जानानै थागोन साफ्रोमबो बेखौ फल' खालामनो हाथों बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोना जे मोजाङै मोजां मावलांनो हायो नांलाया खमलाया माब्लाबा समाव एसे एनै बेरेदलायनाय जागोन बेफोरखौ बावगारलायनानै जों खामानिखौ मावफुंलांनो बेखौ आं आसा गिबियाव नैबे गासिबो निउस चेनेल एबा ससियेल मिडियानिसिम गोजोननाय थाबाय जोङो बेयावहाय नोंथांमोनखौ लिंहरनायनि जाहोना जाबाय जोङो जोंनि एरियायावहाय माखासे जोंहा बेखार लाइमोनफोर दङ जोङो बिसोरखौहाय नैबे जोंनि आर'नाइ बयलार फार्मनि गेजेरजों एसेबाबो 100% जोङो गावसुंथा जों खामानिखौ मावनो हायाबाबो जोङो एसे एनै जोङो बे खामानिखौ मावनानै जोङो एसे एनै जोंहा मोनसे रां आरजिनायनि मोनसे माबायावहाय जों एसे एनै जोङो बेजोंनो जों इनकाम सर्सखौ जों नुहुरदों बेनिखायनो जों नैबे खामानिखौ जों मावनाय जादों। साबेसे दं नोंसिनि मेम्बार? जोङो बेवहाय जोङो दा 50+ दङ जोंहा मेम्बार्स दङ। बेसेबांसो खरसा गारनानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुङो? जोङो दा बेखौ जोङो न' बानायनायाव जोंहा गैयाबाबो 1 year 36,000सो जोंहा बेयाव खरसा थांबाय आरो लाबोनायाव जोंहा माखासे फुलिफ्राव जोंहा खरसा थांबावदों जिखुनु जा जोङो 1 year 70सो जोंहा टटेल जोङो ओरैहाय 130 170 जोंहा 3 लाखसो जोंहा दाहाय खरसा थांनानै दङ। लाब लसनि बेलायाव मा आसा खालामदों? आसायाथ' जोङो बेखौहाय जोङो नायनोसै जोङो दासो फार्स्ट टाइम हिसाबै जों बेखौ जोङो बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला जोंहा बेवहाय माबा मोनसे मावनो थाङोबा लाब लसनि खोथा थायो बेखौ जोङो उनावसो नायो। नोंथांमोना बे हाबाफारिखौ ट्रेनिं लाखानानै मावनाय जादों ना ट्रेनिं लायालासे? जोंहा ट्रेनिंखौ जों लानाय जायाखै माखासे जोङो इउटुबफोराव माखासे ओरैबा मिडियाफोरनि सोरनिबा माबा चेनेलफोराव जोङो नायनानै एसे गावनो एसे सांग्रांथि जानानै दङ आरो दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो अनसुंथाइखौ जोङो रोखायै जोङो होनो गोसो जायो जोङो गिबियावहाय ओरैनो जोङो एसे एनै बेखार लाइमोनफ्रा ज' जानानै सावरायलायनानै जोङो फार्स्ट टाइम जोङो जोंनि दा बिटिआरनि EM बिथांनि PS जायो बिथां प्रनय जोङो बिथांनावहाय जोङो खनसे थांदों दा बिथांनि जुगिदियैनो जोङो ओरै एसे रायज्लायलायनानै जोङो दासिमावहाय जोङो आरो प्लास जोंहा ओरैहाय बिथां नायहाब सार दङ अनसाय सार दङ बिथांनि गेजेरजों नैबे दा जाबाय थानाय जों मावबाय थानाय खामानिया बिथांनि दारै EMनिसिम सहैनानै EMआ जोंनो बेखिनि सहायखौ जोंनो हरनानै दङ। जोंनि आर'नाइ नैबे बयलार फार्मनिफ्राय बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जोङो जासियो जाय खामानिखौ जोङो बिथांनि दारैसो जोङो बे खामानिखौ जोङो मावनो हादों बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजासो साबायखरखौ जोङो जासिनाय थायो।